बुंदो माय थांनो लक खालामबाय थांदो बुं गाहायनि सिंनि सब मोजांथार नुदो हेलो लोगोफोर वेलकाम अरुण भाई ब्लग्स नोंथांमोनखौ खेमसे आरोबाव बरायबावनाय जाबाय माने लोगोफोर अखा हादोंमोन नालाय दहाय फुङाव एसे बिराद थान्दा जाना दं बेनिखायनो जेकेट गानना दं बिराद थान्दा आरोना दाबो बारा बुबाय दं गुसुनो माने बिराद थान्दा आरोना लोगोफोर माने दिनै ओरैनो टाइम पासनो हाजोथिं बेरायना फैगोन होननानै सानबाय मा जायो लोगो सासेखौ लिंहरदो र' हाजोथिं बेरायना फैनोसै हाजोआव माने एसे इन्जय लाहैनोसै आरोना थान्दा थान्दा कुलनो आरोना बे हाजोनि माबाखौ आरोना मिन्थिखायो नोंथांमोनाबो हाजोआव गाखोबा माने बेलेग मोनसे मजायानो इन्ट्रेस्टआनो आलादाखा आरोना इन्ट्रेस्टआनो बेनिखायनो जों माने थांसै आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय इन्ट्रेस्ट दंबा माने आरोना ओमफ्राय जों थांसै आरोना लोगोफोर माने भिडिअआ एसे दिन जादोंमोन सप्तासेसो जादोंमोन माने भिडिअ होनो हायाखैमोन एसे प्रब्लेममोन न'नि बेनिखायनो थ' गाइस जों थांनोसै आरो मोनसे खोथा गाइस बै आंनि ककानि भिडिअआ माने एसे प्रब्लेम जानायखाय नोंथांमोनखौ सरि बिनाय जाबाय आं ओमफ्राय दा जों थांसै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो बे फाइनाली गाइस लोगो मोनफैबाय मानिक भाई ना हाय होनदोब्रा एसे हाय हाय होनदोब्रा दा जों बुंदो माय थांनो लक खालामबाय नुबायदो बेथिंजा हाजोथिं नै लोगो मोनफैबाय माने फैबायानो आरोना जों दा गिदिर बेरायनो थांसै थ' नोंथांमोना नायबाय थादो थ'दो सालु बिनि खानायखौना आं मालाबा फाइनाली गाइस जों हाजो खरायाव मोनफैबाय आरोना हाजो खरायाव ओइ माने इजा फैब्रा हाजो खरायाव मोनफैबाय आरोना नै गाइस भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन ओइलाय राबार बागान आरोना राबार बागान ओमफ्राय बे मानिक बागान बै राबार बागान ओमफ्राय बे सिरिस दंफां आरोना माने हाजोआ एफा गोजौ नङा आरोना बेनो टप होननांसिगोन आरो नै बिदा हासुगासिनो होमबा बिदि मोनो साइड जानांगौ आरो नै बेफोरो एखे मा हाग्रा आरोना हाग्रा फिथाइ पुरा माने आरो नांदो माने पुरा रानखावजोबना दं आरोना आरो बै गाइस जोंहानि न'आ बैजा आरोना गोसोम नुनाया नोंथांमोना नुआबो जानो हानाय आरोना बैनो आरोना माने गाइस बै हाजो नुहुरनायानो आरोना आं जुम खालामनानै नोंथांमोननो देखायगोन नै फोरना आरोना जानो आरोना ओइ जानो माने बिजानो जोंहानि न'आ आरोना ओमफ्राय नै गाइस बरिया आरोना नै दंफां बिलाइफ्रा बिराद बरिया नाङो आरो बेहाय जेला बै मामा मासाव फैनांगौ आरोना मा होनो मामा मासाव फैनांगौ ओइ जुन जुलाइआव फैनांगौ आरोना जे अखा हानानै दंफाङा रोदोमोना अब्ला गोथां जाजोबो आरोना माने जोंनि खाथियाव हाजो होनोब्ला बेनो माने पाहार आरोना हिल पाहार होनोबा हिल्स आरोना इयो हिल्स एरिया बेखिनिया जोंनि बे हजाइ डिस्ट्रिक्टनि मा होनो पाहारपुर गामि होनो आरो बेखौनो गामियाबो साइडआव दं आरो बै राबार बागान बेजा राबार गायो दंफां दं आरोना राबार दंफां ओमफ्राय बैजाबो दं बैजा ओमफ्राय बेजा बाङालि माबा धेर मानसि दं आरोना ओमफ्राय बेहा फैबा बिराद बरिया नाङो आरोना बै गरम दिनाव फैनो मोननांगौ माने जिरायना थाफैनांगौ थान्दानो आरोना मेक्सिमाम जोंनिफ्राय 3-4 किल'मिटारसो जायो आरोना बे हिन्दिया आरो फंबाय फैनानै बोरै नांदो बुं फैनानैथ' मोजां नांदो बोरै मोजां नांदो बुं गाहायनि सिंनि सब
मोजांथार गाहायनि सिंनि सब मोजांथार नुदों गाहायनि सिंनि सब मोजांथार नुदों समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ओमफ्राय ओइ जथानि साबियाबो deh lokmar ओमफ्राय नै हाजोआ तामाम बरिया नांखायो आरोना बेहायनो माने लोगोफोर आंनि ब्लगखौ नुदों ना नोंसोरो बे बिथांनिबो ब्लग दं आरोना भिडिअ बानायो बिथांनि इउटुब चेनेल दं बिथांनि इउटुब चेनेल दं मानि बर' ना मानिक बसुमतारी ना बर' मानिक बर' आरोना बिथांनि स्टेटास होयो आरोना बियो बिथांनि चेनेलखौबो चेक खालामहैदो मानिक बर' आं डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन दा गोदान जाखांफुनायसो आरोना जाखांफुनाय इउटुबार होननांसिगोन नै गाइस आरो बे जानै बिराद मोजां आरोना जायगाया नायदो नोंथांमोना एसे सिनेमेटिक देखायनोसै नोंथांमोननो guys आरो मोनसे जायगायाव मोनफैबाय आरोना बेबो गोजौ जायगायानो नै नोंथांमोना नुनो हागोन नै नोंथांमोना नुनो हागोन माने बेबो गोजौआनो आरोना एखे गोजौ बे सबसे गोजौ आरोना हाजोआ बेनिफ्राय नोंथांमोनखौ नुदो बे टप भिउ पइन्ट नै गाइस बरिया ओइ माने जल्दी खारबो नै बिराद बरिया आरोना टप हिलथार आरोना नोंथांमोना नुनो हागोन नै जोबोद बरियाथार आरोना जायगाया नै बेनो जाफैब्रा जल्दी आया जल्दी जाफै नै गाइस बिराद बरिया माने मेन टप पइन्ट जायगाया आरोना लोगोफोर बेनो आरो बेनो माने नै जा खुसेर गायो आरोना बेहाय गायो मा होनो केन्ट्रि नायबायनो आरो सुगार ट्रि आरो नै बेजा हाग्रा आरोना बेजा खोनानो मोन्दों मैदेरबो फैयोनो एसे माने मोनाबा आरोना बेनिखायनो बारा बिदि थाथाव जाया आरोना नै बै मोनसे एसे गोजौ आरोना होमबाबो आंनि हिसाबावथ' बेनो सबसे गोजौ आरोना बेनो हाजोआ बेनो गोजौ जों बाइकखौबो लाबोखादों हाजोआव पुरा थिखादों आरोना ओइ हाग्रामानि थांलाबायनाङा दै बोरैबा मोदायसो देलांबा आंबो मिथिया खिन्थु नै बेजा हाजो आरोना हाजोनि अन्थाइ दं आरोना फिसा मेला माटि पाहार होनो आरो बेखौ ओमफ्राय बै जा राबार बागानखौ नोंथांमोनखौ दिन्थिनोसै नोंथांमोना नायदो राबार बागान आरो नायो ओइनो आरोना राबार बागान नै गाइस नै राबार बागाना नोंथांमोना नुनो हागोन नै आरो नै गाइस बेनो राबार बागान नोंथांमोना नायदो नै बिराद राबार दंथारो आरोना आरो ओइ नै खुसेर बागान आरोना नोंथांमोना नायदो खुसेर बागानखौ नै नायदो खुसेर बागाननिनो बैनो खुसेर बागान बै खुसेर बागान राबार बागान नै राबार दंफां आरोना नै नायदो नुखाबाय जानो हागौ माने बेनो आरोना आरो बैलाय साना माने हाबसिगोन आरोना माने साना नै नोंथांमोना नुदोना सानखौ साना माने हाबसिगोन आरोना मोना जाथारबाय दा मेक्सिमाम नै आं देखायनोसै मेक्सिमाम 4:56 जाबाय 4:56 जाबाय माने हाजो लाइनाव एसे माने नोंथांमोना मिथिगौना मिथिया हाजो लाइनाव माने ओरैनो 3:30 जाबानो माने सानखौ नुला आरोना होमबा आन्धार जायो आरोना एसे आरो आं माने आन्धार जादों जोंनिथिं थेवबो एसे केमेरायाव क्लियार नुदों आरोना ओमफ्राय गाइस नै बेनो आरोना नोंथांमोना नायदो ओमफ्राय जों थांनोसै आरो नायबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय जायफ्रा नोंथांमोना गोदान माने
आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा थाबनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामदो आरो शेयार लाइकखौ होनो दा बावथारसै आरो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय बिदिनो साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना मदद होलायदो बर'जों बर' Samadrop. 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 ना मा होनो दे होमबा लोगोफोर जों थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय